हेलौ नोंथांमोन दिनै आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै आं बुंनो सानदों जोंनि हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेटनि एग्जामिनेशन 2019 नि गेजेराव जोंना बड'लेण्डआव एबा BTC आव मोनब्रै डिस्ट्रिक्ट दङ, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। बेनि गेजेराव सोर बेसेबां पार्सेन्टेज हाइस्ट जानानै फैदों आं बेखौ लाबोदों आरो बेनि गेजेराव आसामाव बबे डिस्ट्रिक्टआ बयनिफ्रायबो हाइस्ट पार्सेन्टेज मोननानै गोजौ थाखोआव थादों बेखौबो आं खोन्थागोन। दा गिबियावनो आं बुंगोन जोंहा आसामाव टटेल डिस्ट्रिक्टआ दङ जाहैबाय 27। बेनि गेजेराव हाइस्टआ मोनदों जाहैबाय धेमाजि जिल्लानिफ्राय मोनदों जोंहा 83.28%। बिथांमोना जोंनि अल अभार आसामनि गेजेराव बिथांमोनानो बांसिन पार्सेन्टेज लानो हादों देग्लायनि 2019 नि HSLC एग्जामिनेशनाव। आरो लास्टआनो जाहैबाय नायनि आं नैबेनो लास्ट जागोन 39। बे जाहैबाय हाइलाकान्दियानो सबसे लास्टआव दङ। बिसिनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 39.01%। दानिया फैदो जोंनि BTC नि गेजेराव जोंहा हाइस्ट जोंनि BTC नि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन पार्सेन्टेज मोननो हादों जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट। बिथांमोननियाव टटेल केन्डिडेटआ दंमोन HSLC एग्जाम होग्राफोरा 11,903। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोनदों जाहैबाय बिथांमोना 1561 फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजना जाहैबाय 2723 आरो थार्ड डिभिजना जाहैबाय 3307। टटेल पास जादों जाहैबाय बिथांमोननिफ्राय 11,903 नि गेजेराव 7,591 पास जादों। बिथांमोना टटेल पार्सेन्टेज मोनदों जाहैबाय 63.77%। दानिया फैदो सेकेन्डआव दङ जोंहा क'क्राझारा जाहैबाय बिथांमोना मोनदों टटेल HSLC नि केन्डिडेटआ दङ जाहैबाय 10,836। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजनाव थांदों जाहैबाय 906 आरो सेकेन्ड डिभिजनाव थांदों जाहैबाय 1982 आरो थार्ड डिभिजनाव 3204 आरो टटेल पास जादों जाहैबाय 6092। बिथांमोननि पार्सेन्टेजआ जाहैबाय क'क्राझारनिया 56.22%। दानिया दङ जोंहा उदालगुरिया टटेल फाइनाल होग्राफ्रा दङमोन 8,800। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोनदों 1103 आरो सेकेन्ड डिभिजनाव मोनदों 1933 आरो थार्ड डिभिजनाव मोनदों 1661 आरो टटेल पास जादों 4,697 आरो बिथांमोननि पार्सेन्टेजआ जाहैबाय 53.38%। दानिया जोंहा लास्टआव दङ जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि लास्ट माबायानो जाहैबाय डिस्ट्रिक्टनि गेजेराव बड'लेण्ड मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव लास्ट पजिशनाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट। बिथांमोना टटेल मेट्रिक फाइनाल होग्राफ्रा दङमोन 5,663। बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोनदों जाहैबाय 550 आरो सेकेन्ड डिभिजनाव मोनदों जाहैबाय 1055 आरो थार्ड डिभिजनाव दङ जाहैबाय 869। टटेल पास जादों जाहैबाय 5,663 आव बेसे जादों 2,474 जादों। ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि पार्सेन्टेजआ जाहैबाय 43.69%। अब्ला जोंना हाइस्टआ बबेयाव जाखो बाक्सा, सेकेन्डआ क'क्राझार, थार्डआ उदालगुरि आरो लास्टआव चिरां डिस्ट्रिक्ट। बेखिनियानो नोंथांमोना आरो इयुननि माखासे जोंनि BTC नि साबैसे सोर बेसेबां पार्सेन्टेज आवगायदों बेफोरखौ नुगोन, सोर हाइस्ट थांखो बेनि गेजेराव बेखौ नुगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै ला, मानोना गोदान आपडेट होनायखौ नोंथांमोना जाहाथे नुहैयो। बेखिनियानोसै, गोजोन्थों, थेंक इउ।